खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गवालपारा जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरि जनाली नाथखौ बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय गुबुन सासे दायनिगिरि आजिबुर रेहमानखौ हमनायनि उनाव गोदान मोनसे बाथ्राया सोराङाव फैदों। आजिबुर रेहमाना पुलिसनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला जनाली नाथखौ बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि हासानुर इस्लामआ आजिबुर रेहमाननो जनाली नाथखौ बुथारनो 50,000 रां थिका होदोंमोन आरो 24,000 रां एडभान्स महरै होनाय जादोंमोन आजिबुर रेहमाननो। आसाम नाङै जुब जुब अखा हाबाय थानाय समावनो बाक्सा जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। बाक्सा जिल्ला सालबारिनि रुपहियाव दैयाव गोग्लैनानै सासे लाइमोननि जिउ खहा जायो। रुपहि बिष्णुपारानि जगदीश गयारीनि फिसाज्ला 19 बोसोर बैसोनि अलंबार गयारीया दैयाव गोग्लैनानै जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला अलंबार गयारीया मैया बेलासिनिफ्रायनो गोमानानै दंमोन। दिनै रुपहिनि दिगजिरा दैमानि उल्था खुन्दायाव अलंबार गयारीनि गोथै देहाखौ बोखाङो। बिटिआरआव बिदै गोनां ना हमग्राफोरनि सायाव गोख्रों सिग्रोमनाय। बिदै गोनां ना हमग्राफोरनि सायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि गोख्रों थांखि। मिन बिफाननि 1953 आयेननि बादियै आयेनखौ थामहिनबा बिदै गोनां ना हमोब्ला 6 दान जोबथेसालि आरो 5,000 रां जुरिमाना होनांगोन। बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव मिन बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव दिनै आस्रा आरो बायदि ना हमग्रा बोखांनो हादों। आसामनि बादिनो सिक्किमावबो गोब्राब अखा हागासिनो। थांनाय साननैसोनिफ्रायनो सिक्किमावबो गोब्राब अखा हागासिनो। सोनाब सिक्किम जिल्लायाव गोब्राब अखा हानायनि जाउनाव हा गिसिखानानै खमैबो 200 नखरफोरा सिलिंखार जायो। लोगोसे गोबां दालांफोरा सिलिंखार जायो। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। जांख्रिथायनि थैसाम मुंनि मोनसे गोदान बर' सावथुन फैगासिनो। आरडि मशन पिक्चार्स प्रेजेन्सनि बेनाराव दिहुननाय पंकज लाहारीनि बिथोन होनाय आरो बिथांनि लिरनाय जांख्रिथायनि थैसाम मुंनि मोनसे गोदान बर' सावथुन फैगासिनो। बे सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै सुकबिर गारजि, लिंसार बसुमतारी, गाहाय फावखुंग्रि महरै फुजा मोसाहारि आरो मनालिसा हाज'वारिनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। आसाम नाङै नागारनो रोङै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव आसामनि माखासे जिल्लाफोराव दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बिटिआरनि क'क्राझारावबो गोहोम खोख्लैदों। बेबादिनो बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिनि न'आवबो दैबाना जादों। मख'नो गोनांदि दिनै 19 जुन आरो गाबोन 20 जुनाव आसामनि माखासे जिल्लाफोरखौ रेड एलार्ट फोसावना होदों बोथोर बिगियान बिफाना। बोथोर बिगियान बिफानजों रेड एलार्ट फोसावजानाय जिल्लाफोर फारियै क'क्राझार, बाक्सा, चिरां, बरपेटा आरो बङाइगाव। थांनाय 4 जुनाव बिटिसिनि बायजोआव गोदानै दाजानाय मिरु खौसेथि बर' गौथुम आफादा मैया गुवाहाटि नोगोरनि बालाजी मन्दिर न'ब्लाङाव समायखिरा लानाय हाबाफारिया जाना थांबाय। बिनि अनगायैबो कामरुप जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम आफाद दाफुंनाय जायो। बे हाबाफारियाव खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर'आ बाहागो लानानै बुङोदि जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिपिफोरखौ थाबैनो उदां खालामनांगौनि थाखाय जों सरकारनिसिम दाबि हरगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।